Very good morning फुंबिलिनि गासैनिसिमबो गाहाम हामलायबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बड'सा देरहासार इउटिउब चेनेलाव फिन बरायबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे आनन्द बाजार बे उइकलि बाजारा जायो मंगलबार आरो शुक्रबाराव बे हाथाया जायो आरो बेवहायनो ओनसोलनि सुबुंफोरा नैबे गावनाव दिहुनजानाय जे फसल बिदिनो गुबुन गुबुन आबाद फसलफोरखौ बेवहाय फानहैयो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बेवहाय फालांगिरिफोरा फैनानै बेवहाय फालांगिरि खालामफैयो थ' नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बे नैबे आनन्द बाजारनि नुथायखौ दिन्थिगोन थ' बिदिब्ला जोङो नायनोसै दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आनन्द बाजारखौ
लोगो नोंथांमोन नैबे समाव आङो अखा हानायनि जुनै भिडिअखौ फोजोबनो हायाखैमोन जायनि जुनै न'आव फैनानैसो आङो भिडिअखौ फोजोबनो थाखाय आखायाव लादों थ' लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायहर आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला लोगोसेनो बेल नटिफिकेसनखौ दाबायना ला उनाव गोदान भिडिअ बानायब्ला नोंथाङा सिदायै मोननायनि थाखाय आरो लोगोसेनो नैबे समाव नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालाम स' गासैखौबो नैबे समाव आङो साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो इयुननि ब्लग भिडिअ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय स' थेंक इउ गाइस फर वाचिं माय भिडिअ